ओंखाम उखैनानै थानो हाला। हेइ मैनास्रि, ओंखाम लाबो ओंखाम। नोंसाला सैमानि फिसा जोंफोरनि न'आव थानानै जोंफोरखौनो एसेबां गिदिर साजा होगासिनो। नोंखौ र' सानसे नङा सानसेबाबो आंनि आथिंखौ भगबाना फाहामगोन। होमबानिया नों नायबाय था मैनास्रि भिखारिनि फिसा। नों भिखारिनि फिसा जानानै जोंफोरखौ एसेबां गिदिर गिदिर साजा होनो हादों। जा गोथाव जाखादों दे बेदरा। नोङो हारसिं जानोसै आरो मैनास्रि बिहामजो? लाबो आंनोबो दरसे अननानै हरनाय। ओंखाम उखैसोदों। ओंखाम होआ होआ खमसे खम बेदरखौथ' दरसे हर आंनो। फिन्दा हरनाय आंनोबो फिन्दाखौ। बिहामजो बिहामजो होनना बुंदों नोङो आंखौ हा आइ बिखुनजो? बेदर मोनजागोन होननानै नों हाजारखि आंखौ बिहामजो सना माइनाव सना रुपा हिरा मुकुता तामा होना मानो थेवबो आं नोंसोरनो होआ माथो बेदर। मानो एसेबां दादागिरि हा बिहामजो? जोंफोरखौ हागौबा निमाहा होदो दे। नोंजों जेबो गाज्रि माबाला जोंफोरो बेबहार खालामला। जोंफोर बिमा फिसा सानैखौबो अनदो। मोजाङै अनज्लायना थासिगोन दे जोंफोरबो। बिहामजो होननानै गनायना लासिगोन दे नोंखौ एबारनिफ्राय। जोंफोरखौ मोजां डक्टरनियाव लां। आरो नों जुदि जोंफोरखौ नायाबाबो माबा राहुलखौ फन हरनो हो। लाबो मबाइला राहुलखौ लिंनोसै जों आरो बिहामजोखौबो लिंनोसै। आइया माथो बिहामजोआ मोजां नंथारानो नोंनिया हा? माथो थैबाबो बिसोरखौ लिंलानो। दा नांगौ जाबाय नोंनि फिसाला गब्दा गुन्दाया नोंनि बिहामजो गोदोरखौबो गाज्रि नोजोर होयोमोन ना? नोंनि फिसालाना एक नाम्बार गुन्दासो। नों नोंनि फिसालाखौ मोजां सानो? दे साना दे बिहामजो साना मोजां जाफिनदो दे। माने दे गब्दाया गुन्दायानो दे। थेवब्लाबो खेबसेखिनिखौथ' निमाहा होनो हायोना? निमाहा? बोरै निमाहा होनो हानो? नोंनि फिसालाया गुन्दाल' नङा पापिबो। आंखौ बुथारनो नाजादोंमोन नोंसोरो बा। नोङो मा हाथानिफ्राय आंखौ बुथारनो थाखाय देगा लायनो थांदोंमोन? दा थै नोंसोरो बिदिनो सेवना थादो। आरो ओंखाम बेदर होनानै गारहरबाय थानाङा दै। ओंखामा दानो मोनजाया। नोंसोरना टाइम जायाखै। ओंखामखौ दा हरनि 8टा 9टाफोरावसो होसिगोन आं नोंसोरनो। बिहामजो जोंफोरबो मानसिसोना सोरनियाथ' गोरोन्थि जाया मानसिफोरनिया। निमाहा होदो अननानै बिहामजो। गोरोन्थियाबो भागो थायोलै मिथिबाय। अबेबा गोरोन्थिफोरखौ निमाहा होनो हायो आरो अबेबा गोरोन्थिफोरखौ निमाहा होथाव जाखायानो। नोंसोर बिमा फिसा सानैखौबो निमाहा होथाव जाया। बा नोंसोर आंखौ जेरैबायदि साजा होदोंमोन साजा होनायखौथ' बादो। नोंसोर आंखौ खेबनै खेबथामहालागै बुथारनो नाजादोंमोन। आरो मोसौखौ मा खालामदोंमोन आरो आंनि मावजिखौ गोसोआव दङ हा पापि? नोंसोर सेव बिदिनो सेवना था। रेहेम कर' बिहामजो रेहेम। नोम्फा खर' बुं नोम्फा खर'। खिजानि दाउनि फिन्दिया मा गोथाव जाखादों। आयौ लुगै। र' मैनास्रि बैथालि भिखारिनि फिसा र' नायबायसो दङ र' आं नोंखौ। आंनि आथिंखौल' मोजां जानो हो। नोंखौ नायाबारो एसिडसो सारग्लिजोबगोन आं। औ नोंखौ ओरैबायदि साजा होगोन ना आङो नोंखौ बुथाराबो एसिड सारग्लिजोबनानै मेगन खाना खालामजोबगोन आं। नोंनि महरखौ मोदाय भुत बायदि खालामना दोनगोन आं। बे टिलुखौबो रागासो जोंबाय आङो। मा दाबो फानो थाङाखै नामा गोजानाखौ? माथो फन हरगोन होननानै फनखौनो हरासै। बिबारि मायो? मा जाखो फैसा बिनो होननाया? मा हरमारगोन ना हरमारानो? माबा बेग्राय आं फनखौनो खालामाखै र'। बेबा खैजानाखौ फाननो थांबायना थाङाखैबा? दे थाबैनो फाननो हो आंनोबो नांथारगौ जादों। जागोन दे आं फन हरनि र' खबर लायनि र' आङो। दे खबर हरनाय आंनो गाबोन नङाबा समफोरनो नांथारगौमोन। आं फन हरनि र'। दे फन हर फैसाखौ हागौबा गाबोन हरनो हो। गाबोन नङाबाबो समफोर। दा आरो बियो खाजानाखौ फाननो थांनांगोन ना आखायावबो फैसा गैयानो। बेनोथ' गाबोन फाननो थांनो होबानो जाबाय। आं बुंहरनि र'। दे बुंहर माने थाबैनो मोनबा हामगौमोन आरो। औ दे फन हरनानै रायज्लाय मोजाङै। औ हरनि र'। बे टिलुखौबो ओरैबायदि रागा जोंदों बाराबा दानो थांनानै खोजानखौ सेख'जोबना लाबोगोन। जोंनिनो खोजाना जोंसो एकदम सिं जायै बिबाय थानांगौ नामा? हेलौ आब'। टिलु खोजानाया थाबैनो फानहैथां। नोंसा गुबैनो फैसा नांथारगौनो।
आं आरो होगोन होनना बुंबायना हरनो हागोन होननानै बेनिखायनो बियो रावनियावबो नागिरासैबो बियासैबो दा बियो नोंखौ हरगोन होननानै नेबाय दङ। र' आब' बिजुलिया ओंखाम संनो थांथो र' बेयो ओंखाम संनो थांबा आं सिरि सिरि लांखोमागोन। गावनि न'आवनो गावनि बुस्थुखौनो नोङो बेफोरबायदि सिरि सिरिसो लांनो गोनां जाबाय नामा? जेबो गिनाङा बे खजानाखौ जोंसो मोन्दों मिन्थिगौ ना टिल्लु? खजानाया बिजुलिनि नङा। थेवब्लाबो आब' नोंथ' मोनथिखागोन माथो आं दाखालि मा होनना बुंनाय नांज्लायनाय जागोन। टिल्लु नों थाबैनो फाननोबा फान आंनो खिन्थु फैसाखौ गाबोन नङाबा समफोरनो नांथारगौ। जुदि नोङो खजानाखौ फाननानै जोंनो फैसा हराना नों नायबाय था टिल्लु आं न'आव थानानै खजानाखौ लाबोजोबगोन। खोनादोंना खोनायाखै मा सिरि सिरि थाखो? खजानाखौ जुदि फाननानै फैसा हरमाराना आं लाबोजोबमारगोन ओमफ्राय मोस्रोमजों आंजों रानना लागोन मिथिबाय? बाराबा नोंसोरनोबो होआ। र'लै आब' एसे बुजि र' बे बिजुलिया ओंखाम संनो थांग्रोथो र'। मा जाबावनो नोंजोंबो टिल्लु आं नोंखौ रागासो जोंबाय दे। अननानै आब' प्लिज दा रागा जोंना आंखौ नोङो आंखौ एसे बुजि। थाबैनो खजाना फानहैथां आं जेबो मोनथिया बेफोरखौ आं रागा जोंबाय होनदोंना। र'लै आब' र' आं माबा लांगासिनो र' आं दिनैनो लांगोन दे खजानाखौ फाननो नों टेनसन लानाङा जेखिजाया आं नोंसोरनो फैसाखौ हरखागोन गाबोन नङाबाबो समफोरबाबो हरथारगोन आब'। नों थेवब्लाबो रावनोबो खिन्थानाङा दे बिजुलिनोथ' थैबाबो खिन्थानाङा। हिनजावखौनो एसेबां गियो होनबा नोङो टिल्लु? मानो एसेबां गिनांगौ दे नोङो? गिनांगौ माने गिनांगौआनो दे आब' दानो मायबा मोनसे जानानै जुदि बियो आंखौ नागारना थांबा मा जागोन? मानो थाङो दे थाङाना? थांनोबोथ' जानो हानाय ना आब' दाथ' जोङो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड नंलाना हाबा जाबाय माने संसारखौ मोजाङै जालांनो सानो आङो। ओइ खोनादोंना? दे होमबा ना उनाव रायज्लायगोन। मायो सना? टिल्लु आं ओंखाम संनोसै नोङो थास' आरो नाखौ संदो दे आं माबा बानाय मोन्दों दिनै उन्दुनोसो ओंखारसोदों आंखौ। दै सना नोंनि संनायसो जानो लुबैसोदों आङो नोंनि थास' संनाय जाफेराखैना आङो थांना दिनैखिनिखौ बाबाबो संथां सना। माबा उन्दुनो ओंखारसोदों आंखौ नों संबा मा जायो दे आंखौल' संनो होबाय थायोबा लांबाया नामा? आं गाबोननिफ्राय संगोन दे गाबोन माने गाबोन ओंख्रि संना होगोन दे आं। आं थास' संनो बासोयो आं आगोलबो संफेराखैमोन आं खेबसेल' संफेरदो आं बे खेबसे संनायनिफ्रायनो बाखायो एसेबां गोबाव संनांगौ साला थास'खौ। दे जेबो नङा दे आं नोंनि संनाय मोनजाफेराखैना बेनिखायनो जानो लुबैदों नङाबा आंनो संगौमोन लागिबा आं दायो हराव संगोन दे। संमारगोनथ' दायो हराव? संगोन दे संगोन थांनाय नोङो संहैनाय दे ओंखामा संहैदो उखैनाय मोनबायानो आङो सना। बिराद थाब थाब हजम जायो न नोंना टिल्लु हो मोदोमसो ओंखारनो रोङा। औलै थांदो थां सना संहैथां। माखौबा दायो हराव हले आं ओंखामबो सङा ओंख्रिबो सङा नोंनो संजोबनांगोन। दे जायो सना नों जुदि खामानि मावनो बायोबा बाराबा रुवाथिबो लाखिगोन आं। रुवाथि लाखिनो हाया माथो टिल्लु थारा साबिखौ बुख्रुबनानै जुदि खजानाखौ लाङो मा जागोन? लाङा दे मानो लांनो थाला साबिखौ एसेबांबो सहस नङा बुख्रुबना लांनाया जोंथ' थाखागोन ना न'आव। नाङा मा नोंखौसो अबेबा बमब्रायना लागोन ओरैनोबा हिनजावफोरा सिख्लाफोरा मोजां नंथारा आजिखालिनि सिख्ला हिनजावफोरा। थै जाम्बिलाय बयबो बेफोरबायदि नङा। हाय बांसिनानो नोंगौ आं गिनाय मोनोहाय। दे लाखिया थां ओंखामा संहैदो। नोंनिया खालि जानोल' थांनि र'। आंनाबा दहाय जानानै हजम जायाखै नों आरो उखैबायानो। बिदिनो आङो आंनिया थाब थाब हजम जायो। ओंखाम संनो थांनायावनो खजानाखौ लाखोमानोसै आं। लांनोसै र' ओमफ्राय खैथासो लांनाया मोजां जागोन बेखिनिखौ लांसै आं फाननो। औ 5-10 लाखसो मोनखागोन बेखिनियाव एसे बुरजा फानखोमानोसै आं। आधा फैसा आंबो लानोसै फैसाफोरखौ बबावबा आं एसे खमायना दोननोसै नङाबाथ' एसे दिगदार जागोनानो बियो फाननोबो होनाय नङा आरो मानसियाबो एसे खेप्रि टाइपबो बेनिखायनो बेखिनिखौ फाननोसै आं। मोस्रोम आब'निबो एसे हरनोसै आं फैसा नङाबा बेबो मालाबा गाख्रबबाय थागोन खजानखौ फाननानै फैसा हर होननानै। पकेटाव सोना लानोसै ओमफ्राय दा बेलासे फाननो थांसै आं। फैयाखैथ' नुबाथाय एकदम महाभारत रामायण जालांगोन दिनै दोनहैनोसै दानियाबा मोजाङै थाला मारिना दोनफिनसै ओरैनोबाबो 6था नामाल'सो लादों आङो गम मोनखानाय नंखाया बियो। गोसोफोरखौनो मोजां मोनलालै न'आव फैबाबो खालि सन्देहल'सो जाबाय थायो आंहाबो। सन्देह जाया माबोरै देनाय गथ'आबो जोंनि मोखां लायासै
जोंनि मोखां लाबाथाय आरो एसे माबागौमोन आङो फोथायगौमोन जोंनि मोखांखौनो लायासै आंनिबा साला एक्सनिनो मार बे गथ'आ आंनि नंमारा थैजासिम बे गथ'खौ आं आंनि होननानै गनायना लानो हानाय नङालै खम बैथालिमोन बे जोंसिया सिख्लाल' नङा हाबा जाखांनायनि उनावबो खम बैथालिमोन बियो आं गैयाव खम लाइन मारि खुमादों बियो एक्सजों साला उनाव मानो फैनायबा उनाव एक्सआ लाङा जाबाय खोमा बेनिखायनो आंजों फैबावदों बियो बिफा ओंखामा जाफैदो आंखौ बिफा होननाङा मोनथिबाय जोंसि बिफा होनबालाय मा जायोखाय आरो बिफा होनालासिनो नोङो नाम खारिबाय थाबा मोजां मोनगोन नामा औ बिफा होस्लायस्लाय नाम खारिबाबो मोजां मोनगोन आङो थेवब्लाबो आंखौ बिफा होननानै गाबज्रिनाङा नोङो नाथाय मानो मा जायो बुहुद मायबा मायबि जायो आं मोनथिबाय आरो बे नोंनि गथ'आ नोंनि फिसालाया आंनि फिसाला नंखाया आं मोनथिगौ बेनिखायनो आंखौ बिफा होननानै गाबज्रिनाङा आं दासिमहालागै बिफा जाथ'वाखै आं दिनै मोजाङै बुंदों दे जोंसि आंखौ बिफा सिफा बुंनाङा थां गाबज्रि थां नोंनि बे गथ'नि बिफाखौ बिफा होननानै गाबज्रि थां साला गथ'आनो देलायलांबाय नाथाय नोङो दासिमबो बेखौ सन्देह खालामबाय थायो नोंनि गथ' नङा होननानै आरे नंखायानोबा आंनि गथ' जेबो जोंनि महरखौनो लायाखै हा नोंनिबो महर लायाखै जोंनिबो महर लायाखै सोरनि महर बियो नोंनिनो एक्सफोरनि आंखौ जाम्बा सानदों नामायोलै हो नों जोंसि न'आव फैबाबो आंहा टेनसनानो जोबा टेनसनसो जायो फैया होनना सानो आं न'आव नाथाय गायदे आरो आइखौ गोसोखांनानैसो फैयो आं नोंनि बे एक्सनि गथ'खौ गोसोखांनानै फैसानो नामा नोंखौ गोसोखांनानै फैसानो नामा आंखौ हा जाला गोसोफोरखौनो स्रां मोनला आङो टेनसनल' नोंसोरखौ नुबाथ' आरो बांसिनसो अरजोङो आं मोनथिबाय गल'आ नोंनि फिसालालै आइनि कसम दोनलै नोंनि आइनि कसम दोन आंनि सिगाङाव मिसा मिसि कसम जाना दिन्थिनाङा आंखौ जाम्बा सानदों नामा बेनिखायनोथ' आं डिएनए टेस्ट खालामनो होदोंमोन ना गथ'खौ डिएनए टेस्ट खालामबाबो आंनि ओंखारनाय नंखाया सोरबा गुबुन हौवानिसो ओंखारगोन बेनिखायनो लासिं सिं थाङाबो लासिं सिंबो जायाबो आङो गन्थंबो हास'ना लाया मोनथिबाय आङा मा खालामबा फोथायगोन आंखौ गथ'आ सेंग्रा जाबाबो बियो बेफोरबायदिनो सन्देह खालामबाय थागोन खोमा मानो बेफोरबायदि नोङो गेबगां एसेबां सन्देह खालामो आंखौ एसेबांथ' गाज्रि सानोना नोङो नाथाय नोंनि आइ बिनानाव नोंनि आफा बिसोरथ' बेफोरबायदि नङा खिन्थु नोंनि गोसोआ मानो एथ'ग्राब गाज्रि मानो एथ'ग्राब गेसाव गेबगां